आरो बङाइयाव फैदों शरुमाव सान्दुं गोसाखाय आं बिदि खाख्लुबदों बे आगैनि गारि सार्भिसिं खालामफैदों दा जों माबा जाहैनो नागिरदों फाइनहरदोंरा आरो बिदिना नोंथांमोनहा नायलांबाय थादो नै आंना हिर' मोजांमोन औ आंनाव दंमोन काजल बिमा आइनि नाम्बार नांगौनो मबाइल फिसाब्रो मबाइल फिसाया नोंनावसो आंलाय माला नोंसो लागासिनो फन हरनो होननानै मेथाइ जानो नागिरबाय जोङो दा सेगाव इसिबां जायो दाख्लै आं जानोसै आरो माथो थावार मोनसे दंसिनो एसे गिसि गिसि अब्ला जायो बिराद नरमाबो जागोन ना Borta eta naro. Borta eta. Apa itu tak ada? Aku sana dulu. Sobjian. Sobjian sana? Itu tak ada. Aku tak nak makan. Tuhainya habis naik demen sih. Sobjian betul? Oh hai. Cabe na kita. Dari mau servis nama deh. Mereka kaju lor. Ini nanti besok mana ni cara mana? Ring leng yang lagi doa. Này nam con này nè. Nang đâm là bao lần đế.
दाथ' नाय माबा जानोसैना गोलोम बोथोर जानोसैना ओमफ्राय अबेबाफोर थांबा बोरैबा मोनो देहाखौ ओंखायनो बे इनारजि ड्रिंकखौ लोंथारनांगौ आरो ना एसे लोंबावदो ओमफ्राय आंबो लोंसै Monster बेसेबां लानाय माबायदि मोजां नायो बै दाख्लै नों लाबोनाया बेनिफ्राय गोथावसिन